गोरिबफोरनि थैजोबग्रा। Now you are the failure leader of this constituency. फैगोसो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि हाया सुद्राय जाया साबियो दैमालुनि मौसुमि बाराबो सुग्लाय हालिया आसारनि अखायाबो फोलोमनो हालिया रानस्रावनाय बे हा बिमाखौ रानस्रावनाय बे हा बिमाखौ फैमारसो जागोन नामा आंनि मिजिंआ गोग्गो समाज Apa berai batu? Aki menterkus bailani aku apa? Aku di mahde apa?